गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआर सरकारा गासिबो आइजोफोरनि गावसुंथा आफादफोरनो 25,000 रां होनो लानायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि मोनसे गावसुंथा आफादनि आइजोफ्रा खुद्रि सानायजों लोगोसे मजाथि प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारिखौ रां मोनैनि थाखाय गावसोरनि मुं फारिलाइखौ होआखै होननानै अजद दैखांनायखौ लानानै दिनै मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होफिनदों। गोजौ बिफाननि बिथोन बायदियैसो प्राइमारिया हाबा मावदों। गिबि खेबनि थाखाय मोनसे प्राइमारियाव मोनब्रै गावसुंथा आफादनिल' मुं फारिलाइ बिहरनायखाय बेखौ हरनाय जादों। उननि समाव थालांनाय माखासे गामिनि मुं फारिलाइखौबो थाबैनो हरनाय जागोन। बेयाव रावहाबो गोनो गोथो जानांगौ गैया आरो मोनसेबो गावसुंथा आफादा बे रांखौ मोनालासे थानाय नङा, गासैबो मोनजोबगोन होनना रोखा फोरमायदों मजाथि प्राइमारि नेहाथारि बिथाङा। नोंथांमोना सरकारि साख्रि मावोब्ला बयबो सांग्रां जादो। गोनांथि समावबो रावनिफ्रायबो से रांबो खुस्लाला। रां खुस्लानायनि थाखाय नोंथांनि साख्रिया बायनो हागौ। दासान्दि खौरां बिजोङाव जों बयबो नुगासिनो दङ रां खुस्लानानै एन्टि कारापसन टीमजों हमजानायखौ। झारखन्ड रायजोआव मिताली शर्मा मुंनि सासे लाइमोन सिख्लाया साख्रिनि गिबि डिउटि होनाय समावनो 10,000 रां खुस्लाना हमजाना साख्रिखौ एंगारनाङो। थारैनो साख्रिनि जाखिनि बेथन मोनो बेजोंनो सोलिनो नाजा। गोरोन्थियावबो रां खुस्लाला नङाब्ला जानांगोन लाथिख'। हादराव दासान्दि गोबां गेदेर गेदेर अफिसारफोराबो रां खुस्लाना हमजागासिनो। माखासे सान सिगांसो सासे बर' फिसा एसिएस अफिसारा रां खुस्लाना साख्रि एंगारनांबाय। बे खौरांखौथ' जों बयबो मिथिखाबाय। बेनिखायनो बे समाव बयबो सांग्रांथि जा। भारत बोथोर बिगियान बिफाना हिट इन्डेक्सखौ बेखेवबाय। मिरुनि इट साइन्स मन्थ्रि किरेन रिजिजुआ दिनै फोरमायथिना होनाय बायदिब्ला भारत बोथोर बिगियान बिफाना हिट इन्डेक्सखौ भारतनि हालामनि दुंथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बेखेवनानै होदों। बलिउडनि मुंदांखा फावगिरिफ्रा मणिपुराव सानै आइजोफोरनि सायाव मुगैथाव आखु खालामनायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। मणिपुराव सानै आइजोफोरनि सायाव मुगैथाव आखु खालामनाय भिडिअआ भाइरेल जानाय जाथायखौ लानानै बलिउडनि मुंदांखा फावगिरिफोर फारियै अक्षय कुमार, सनु सूद, ऋचा चड्ढा, विवेक अग्निहोत्री आरो कियारा आडवाणी मोनहा टुइटारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरुनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि निर्मला सीतारामा CBICनि इनभेस्टिचार सेरेमनियाव बाहागो लादों। दिनै 2 जुलाइ खालि गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव खुंफुंजानाय सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट टेक्सेस एन्ड कास्टम CBICनि इनभेस्टिचार सेरेमनियाव मिरुनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि निर्मला सीतारामा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै CBICनि बयनिख्रुइबो साबसिन खामानि मावनाय मावख'गिरि आरो मावफारियाफोरखौ बरायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मन्थ्रि निर्मला सीतारामा त्रिपुरानि आगरतलायाव गोदानै लुफुंजानाय GST भवनखौ बेखेवनाय हाबाफारियावबो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ गिबियावनो संबिधानखौ सोदांनानै लानो खावलायनांगौ होनना बुंदों। आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि टुइटाराव इन्डिया सोदोबखौ बोखारनानै लानायनि सायाव खेंफोरथि होदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव इन्डिया सोदोबखौ बोखारनायनि सोलायै टुइटारनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम लाइजाम लिरनानै डिजिटेल इन्डिया, मेक इन इन्डिया, स्टार्टआप इन्डिया, खेलो इन्डिया बायदि बिथांखिनिफ्राय इन्डिया सोदोबखौ बोखारनो खावलायनांगौ होननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया बुंथिदों। मणिपुरनि भाइरेल भिडिअजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। मणिपुरनि मुगैथाव, लाजिनांथाव आरो गिख्रंथाव भाइरेल भिडिअजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय होननानै बे समाव खौरां मोननो हादों। जेराव दायनिगिरिफोरा सानै आइजोफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो लामायाव लांथिया थाबायहोदोंमोन। मणिपुर पुलिसनि फोरमायथिना होनाय बायदिब्ला बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै 4 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसनि सोमलिगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि फालोआ न' सिफायना माइरं मालमाथा खहा खालामलांदों। दिनै हरनि एबा फुंनि 2:30 रिंगासो समाव मैदेरनि फालोआ सोमलिगुरि गामिनि
बिपुल बर', दुर्गा बर' आरो सान्थि बर'नि गंफायै न'खौ खहा खालामलाङो। नाथाय रावबो सुबुंनि जिउ खहा जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव दिनै फुङाव जायगानि दावबायसा बर'आ जाथायसालियाव थांना गुमुर लाहैयो आरो गोनां मुवा बेसादफोरखौ मदद खालामो। लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्राबो खहा जानाय न'खरफ्राव सुलाद लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।